हेलो एवरीवन लोगोफोर नै ड्रेगन फ्रुइट्सा जा गोजा गोमोन मोनखाबाय आरोना खाबाय दिनैहाय माने नै एकदम बरिया मोनखादों आरो नै जाथि जाहाबजोबखाबाय बिराद गोदै जाखागोन बायदि मोनदों आङो बरिया मोनखाबाय आरो नै नायदो बिथिंबो नै आरो गाहायाव बिथिं दंबावो एसे खादोंमोन माने दा सुनानै लानोसै आरो फिथाइखौहाय बरियानो ओमफ्राय हरनोसै आरोना थ' गोबांफोरा बेबायदिनो बिगासिनो दङ माने हरदिनि ड्रेगन फ्रुइट्स हेलौ एवरीवन फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय गोलाव दिन जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया बे चेनेलावहाय थ' दिनैहाय आङो फिन खेबसे भिडिअ लानानै फैफिनबावनाय जालायबाय थ' रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांदोलाय आङो एसे दा बारियाव दंफैलायो आरो दिनैबो आङो एसे गार्डेनावहाय बेबायदिनो आबादखौ आङो एसे दिन्थिलांनो लालायबाय आरोना थ' चक्लेट फिथाइया बेसेबां देरखो एसे आङो दिन्थिगोन थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो बेबायदिनो आङो ड्रेगनबो एसे दिन्थिगोन आरोना थ' जागायलांदिनि आबाद एसे मावदोंमोन दाखालि बावै आङो एसे दिन्थिदोंमोन आरोना चक्लेटआहाय बेसेबां देरखो नै देरगासिनो दङ थ' आङो सिरिगोनसो सानदोंमोन माने सिरियाखै नै देरगासिनो आरोना वाव बारबाय आरो बेबायदिनो बारगासिनो दङ बिथिंजाय माने दंलाजोबो आरोना बारियावहाय थ' बारा गिदिंजोबनो हाया दा बिराद गुवार जायो आरो भिडिअआबो माने गोलाव जालांबाय थायोना दैज्लां बोथोरथ' एसे हाग्राबो माने थ' बेखायनो दा अखा हाबाय थादों ओरैबायदि अखा देग्लाय थ' माने एसे साफा खालामनो हायाखै आरोना बारिफोरखौहाय दा दैज्लां बोथोराव बिराद हाग्रा जायो दा जियानो हक आङो नैबे समावहाय एसे ड्रेगन आबादखौ दिन्थिलांदिनि थ' आङो एसे फिथाइबो दिन्थिखाबाय नोंथांमोननि इन्ट्र'आवहाय थ' माखासे मानि बेबायदिनो फानजोब्बाय आरोना थ' खागासिनो आरो दा बर्थमान बेबायदि गैथ'ला थ' दंबाबो माने गोथां दङ आरोना थ' एसे दिन्थिलां नायदो नै लोगोफोर एकदम बरिया दा हराव बियो बारगोन माने जा बरिया नै जोङो गोबां नुनो मोनखाबाय गोबांफोरानो बेखौ गायदों ना दा फिथाइ दंलाबायो नै बेबायदि फिथाइ दङ बेयावबो फिथाइ दङ नै आरो बिथिंजाय बेबायदिनो दङ दा हराव माने बिराद बिबार फैखागोनलै नै बेफोर गासैबो माने बिबार जाजोबगोन आरो दा हराव थ' बिथिंजाय नैफोर दानो जाथ'नाय नङा बे साननैसो थाबावगोन बिथिं दङ फिथाइ दङ गोजौआवहाय बेबायदिनो नैबेयावबो नै बिथिंजाय दंलाजोबो आरोना बेयाव थाइजोबदोंमोन माने फुरा फिथाइमोन आरोना मोनजोब्बाय आरो बेखौ फानजोब्बाय आरोना नैबे नै थ' नै बेयो दा हराव बारगोन बेबायदिनो फिथाइफ्रा नै दासो फिसा फिसा दङ बेयावबो फिसा फिसा बे सिरिसेयावहाय एसे देराखै माने दाबो नै अखा हाबाय थादोंथ' बिथिंजाय माने नै बेबायदि आरो बेयावबो दङ नै बेयाव थाइसे बेसेबा गिदिर दङ ओइ नै वाव नै बेयाव नै बिबार फैगोन बेयो बिथिं माने दंलाजोबो नैबे नेट सिङावहाय माबा दङ आरोना भेनिला खालामदोंमोन माने बेवहाय गार्डेन थ' बे सिङाव बिदि नेट लागायना होनो गोनां जायो भेनिलानो माने सायहा नांगौ नालाय थ' नै बिथिं ड्रेगनखौ लागायदोंमोन एसे बांद्राय गैया माने ड्रेगनाहाय नै बिबारा बरिया फैसिगोन आरो दा हराव बिबार फैगोन माखासे मानि दङ नै बिथिंजाय दङ बेबायदिनोसै आरो नै गोमोन गैला फ्राय माने हाजोबनाय बायदि जाखाबाय आरो बेबायदिनो नै बेफोराव दङ नै बै थिखिनियाव थाइसे फिसा दङ नै खानोसो दं बेखौ थ' लोगोफोर आङो एसे बेखौ खाबाय माने नै एसे जानाय दिनि आरोना फिसामोन माने फिसाबाबो माने गोदैबाबो ओरैबायदि टेस्टि अर्गेनिक बुस्थुथ' थ' एसेबाबो गोदैया जाखागोन थ' जाबाय आं एकदम फिसामोन ने बाब बिराद गोदै बरिया एसे दिन्थिलांबावनि नैबे लाइनथिं माने दंजोबो आरोना नै
आखायाव ओरैबायदि गोजा नांजोब्बाय नै बिथिं माने बिबार बारजोब्बाय आरो नै ओरैबायदि बारग्लुंदों माने नै नायदो बेखिनियाव जा बारखादों ओइनि सिगांथिंबो दङ दा बारदों आरो दा माने बेयाव एबाराव बिराद थायगोन नै बिथिंजाय थ' बिथिं दंजोबो बेबायदिनो लागायना होनाय जादोंमोन आरोना थ' जोङो फार्स्ट समावहाय बेखौ गायनायावबो बेबायदिनो जों फिथाइफोरखौहाय फाननो हानाय नङा बेबायदि जों सानोमोन आरोना दा जेब्ला गायो माने गायनायनि उनाव माने फिथाइया थोआ लाइनथिं दङ आरो बेफोर गासिबो बेबायदिनो थाइजोबसिगोन आरो नै बेयाव मोनसे दङ नै बिदिब्ला रायजोफोर भिडिअसखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नाथायबा एबारावहाय माने अखा हानानै गोबां लस जादों माने फिथाइफोरा बेबायदि रोमोलाङो आरो गोमो गोमो जायो दै हाबबाथाय ना बेसेबां प्लास्टिक होनानै लाखिनो माने बेबायदि आरो दा जियानो हक बेबायदिनो एबाराव 30सो बेबायदिनो 25 बेबायदि केजि गोमोन ओंखारदोंमोन आरोना खनसे बारगासेयाव बियो फाननाय थांजोब्बाय अलरेडि जोब्बाय आरो दा गोदान फैगासिनो दङ जोबोद मोजां आबाद बेबो आरो बेबायदि जोङो जुदि अर्गेनिकै मावोब्ला जोबोद मोजां ना थ' जोङो जानाय बुस्थुफोरखौ अर्गेनिक आबाद खालामनो हायोबा जोबोद मोजां जायो नङाबा जोङो माइनिफ्राय लानानै बायदिसिना ना जानाय लोंनाय गासिबो केमिकेल बेसेबां आरो रासायनिक जाबाय थानो ना एसे अर्गेनिकखौबो जानानै नायनांगौ आरो गोथाव जायो टेस्टि मोनो थ' गोलाव खालामला रायजोफोर आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय